Moynaw official hi hello आब' मा खबर मोजां आगै नोंहालाय मा खबर अन्नानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जानाय आगै मोयना बेबी ब्लग वाइटि हाय आब' औ हाय आगै थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आगै मयना अफिसियेल कबि आलु आब' औ नंगौ नामा आगै जोंहाबो गोसोखां बर' हाय बाजै गावदां हाय आगै मा खबर मा ओंख्रि जालायखो खोन्थालायदो आरोना ओमफ्राय आगै गोसोखांनायालाय माथो भिडिअ'आनो गैला खोमा ना नुजायाखै ना बेलेग दंबावो नुरुन के प्रेजेन्ट हाय आगै मा खबर मा ओंख्रि जानाय मयना अफिसियेल नोंनि भिडिअ'खौ नायबाय थायो आब' औ नंगौ नामा आगै थेंक इउ स माच आरोना आगै नायनायनि थाखाय आंबो दहायसो नायदोंमोन नोंनिखौ गोसोखां बर' हाय बाज औ फरायखांबायना इखो आरबि इन्टारनेसनेल आरबि एन्टारटेनमेन्ट इउटुबार सफैबाय बाजै औ थेंक इउ स माच एन्टारटेनमेन्ट लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय खोन्थालायदो दिनै आरबि एन्टारटेनमेन्ट दिनै लाइक नांला नामा बाजै अननानै होयोब्ला नांगौ आरो गोसो गैयाब्ला दा होदो आरोना गोसोखां बर' मा भिडिअ' बाजै नोंनिखौ होनदां माने दहाय नायनायाव माने भिडिअ' मोनसेबो नुजायाखै आरोना नोंनाव दायो नों कमेन्ट हरनायावहाय नायदोंमोन आं ना चेनेलासो बेलेग आइदि नामा खोन्थाहरदो आरोना हा लाइक नांगौ होनब्ला होयोब्ला नांगौ आरो होआब्ला नाङा गोसोखां बर' चेनेल गैया आंना मानो चेनेल गैया माथो मैया आङो मोनसे भिडिअ नुदोंमोन आरोना बै नोंहानि मैया जलफैनि पिकचार दंमोन ना बैयावहाय नाय मोनसे भिडिअ नुदोंमोन आं ओमफ्राय बे दिनै आरो माने बेबो गैया नुजायाखै आरोना आं चेक खालामदोंमोन भिडिअफोर होदो खोमा होनना आरबि एन्टारटेनमेन्ट लाइक दान थेंक इउ स माच आरबि एन्टारटेनमेन्ट होमारबाय होमबा ना मयना अफिसियेल आंबो बे चेनेला मेन चेनेल नंगौ दे आब' चेनेला मेन चेनेल नंगौ दे आब' आंबो बे चेनेल लामेन बुजियासै आं आगै मा होनदोंबा आगै मोयनाया मा होनखोमोन एन्टारटेनमेन्ट 4 लाइक जाबाय नायदो बाजै औ 5 लाइक जाबाय थेंक इउ स माच लाइक होनायनि थाखाय बयनिसिमबो साबा दङ आरोना मयना अफिसियेल मेन चेनेल नंगौ दे आब' औ बियो मेन चेनेलानो आरोना औ दे गोसोखां बर' आंना इउटुब चेनेल गैमारा गैमारा नामा ओमफ्राय माने आं मैया मोनसे भिडिअ नुदोंमोन आरोना गोसोखाङानोमोन खोमा मुङाबो ओमफ्राय पिकसारा नोंहानि मैया जलफाय होदोंमोन ना बेयावहाय नुदोंमोन आं चन्दन हेल' आब' हाय आगै थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय
मा ओंख्रि जाखो आगै चन्दन अननानै खोन्था हरदो बेयाव एन्टारटेनमेन्ट बेयाव थानाय लोगोफ्रा आंजों दंना गैया बुंहरदो। औ नों चेक खालामना नायदो आरोना जाय सापर्ट गैया एन्टारटेनमेन्टजों सोरबाफोर सापर्ट गैयाब्ला अननानै सापर्ट खालामना होदो। सोरबाफोर गोदान फैदोब्ला जोंहा आर बि एन्टारटेनमेन्टआ रिकुवेस्ट खालामहरदों आरोना। चन्दन गेमिं आंथ' दंखायो ब्र'। जोंहा आगै चन्दना दंखायो होनना बुंहरदों। थेंकिउ स' माच खोन्थाहरनायनि थाखाय। मयना अफिसियेल दासो मेन चेनेलजों हरदों आब'। औ नंगौ नामा आगै मयना? औ मोननैबो एखे आरोना। पिकसारा मोननैबो एखे नामा आगैना? नामाबो पिकसाराबो गोसोखां बर'। नोंनि फेसबुकआव नाम्बार हरदोंमोन माथो आं फेसबुकखौनो नायाखै। दायो नायगोन र' आं फेसबुकाव हरदोंमोन नामा आं फेसबुकखौनो नायनो सम मोनाखै। नोंहानि नाम्बार आरोना दे दायो नायगोन आं। इउ बि स्टेटास मिक्स हाय हेल' आब' गुड इभिनिं। गुड इभिनिं आगै इउ बि स्टेटास मा खबर मा ओंख्रि जानाय? आर बि एन्टारटेनमेन्ट गैयाब्ला फैदो दानो रिटार्न खालामगोन 1 मिनिटआवनो। होमबा जोंहा आगै एन्टारटेनमेन्टआ सोरबाफोर सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामनो खोन्थादो आरो रिटार्न खालामफिनगोन होनदो लोगो लोगोनो माने 1 मिनिटनि गेजेरावनो। चन्दन गेमिं हेल' गाइसमोन आंखौबो सापर्ट खालामदो। जोंहा आगै चन्दन गेमिंआबो सोरबाफोर सापर्ट खालामाखैबा आगै चन्दननिखौबो सापर्ट खालामना होदो। किपिटिर हाय आगै मा खबर मा ओंख्रि जानाय? थेंकिउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। अनुराधा बसुमतारी हाय आगै औ हाय आब' मा खबर? थेंकिउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मयना अफिसियेल नंगौ आब' नंगौ नामा मोननैबो आरोना सेम जेबो नङा। इउ बि स्टेटास मिक्स ओंख्रिया जोंहा मुलाजों नासोमोन आब'। औ नंगौ नामा आगै गोथावानो जोंहाथ' दिनै निरामिससोमोन आरोना मंगलबार नालाय। कमेन्ट गैला सं मा जाजोबखो थांजोब्बाय नामा? ना सापर्ट खालामहैदो। कमेन्ट खालामदो आरोना सोरबाफोर अनलाइन दङब्ला अननानै सयजन दङ नायबायल' दङ आरोना। मयना अफिसियेल आब'ना बेसे गोबावजों 1K जानाय? औ आगै आंना बोसोरसे बारदों आरोना बोसोरसे बारदों दायोथ' 1.5 बोसोर जाबाय। बोसोरसे बारदों मालाय सोरबाना बोसोरसेयानो जाया आंना बारदों आरोना बोसोरसे। एस पि स्टेटास हाय आब' औ हाय आगै थेंकिउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। मा ओंख्रि जाखो आगै एस पि स्टेटास? इउ बि स्टेटास मिक्स नै आरो सेम मुंफोरानो बिराद एखे थाफ्रामजोबो नालाय आन्दायलायलाङो सोरखौबा इउ बि स्टेटास मिक्स। आब'ना मनिटाइस जाबाय नामा? ओहो जायाखै आगै आंना मनिटाइस जायाखै आरोना खावसेयानो जायाखै वाट्च टाइमा जेबोआनो जाथ'वाखै। मोनसे कमेन्ट हरा नालाय आंबो नायबाय थानोसै। हाथाय खैजासे जाबाय होमबा? गोबां जाबाय बेदर
ओरैबायदि गोबां जायोना नायख'जोबनो हाया आरो ओमफ्राय खायसे खायसे नामफोराबो ओरैबायदि सेम सेम महाबा माने सोरनिबा थालाङो आरोना आगैमोन गाज्रि मोननाङा उनावबाबो नायो आङो गोसोखां बर' समखौनो मोनबाय थाया नालाय जलफाय जानाया बेखौ फरायखांबाय आं मयना अफिसियेल दे आब' आंनिखौबो सापर्ट खालामनो होदो लोगोफोरनो औ जोंहा गोदानफोर दङब्ला आरोना सोरफोर आगै मयनाजोंहाय मयना अफिसियेल चेनेलजों सोरबाफोर गैयाब्ला अननानै सापर्ट खालामनानै होदो जोंहा मयना अफिसियेल आगैनिखौ ओमफ्राय आगैयाबो बेक खालामगोन आरोना अनुराधा बसुमतारी मा जाखो आगै नेटानो गैयामोनलै आब' नेटानो थांना होयो आंना एकदम नेटानो बिराद प्रब्लेम होबाय थायो नेट थांना होदोंमोन आरोना ओमफ्राय मानसिफोरा थांजोब्बाय नेट गैयियावनो सानैल'सै मा जाजोबखो थांजोब्बाय नामा आगैमोनाबो साथाम दङ आरोना सोर सोर दङथाय साथामाबो नै गैला सासेबो गैला स्र' थांजोब्बाय रावबो गैला आं हारसिंसो मोसाबाय थानांसिगोन आं अनुराधा बसुमतारी आंबाबो बिदिनो जाबाय थायो औ नंगौ नामा आगै नेटानो बिदिनो आरोना प्रब्लेम जाबाय थायो नेटानो मोजां नांनो नागिरा रावबो गैला थांजोब्बाय एम ब्लग इंलिश हाय आब' मा खबर दङ आगै मोजाङानो ओमफ्राय नोंहालाय मा खबर दिनैलाय मा ओंख्रि जाखो आगै एम ब्लग एस एस बड' ब्लग हेल' बाजै मा खालामदों फैलायबाय नोमबाजैया नै बकिनो दसे सम मा खबर आगै एस एस बड' मा ओंख्रि जानाय दिनै अनुराधा बसुमतारी मा ओंख्रि जाखो जोंहा सबाइ खारि ओमफ्राय मैगं एवनायमोन आरोना आगै बेसर मैगं निरामिस दिनै एस एस बड' ब्लग आंहा दासो फैदों जेबो नङा आगै आंबो बारा सम जाखायाखै थेंकिउ स माच आरोना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एम ब्लग मोजाङानो औ नंगौ नामा आंनाबो मोजाङानो दंथ'यो ओमफ्राय एम ब्लग जोंना ओंख्रिया दाउ दालि ओमफ्राय दाउदै एवनाय होमबा मालाय गोथावथार मोननै आरोना दाउबो आरो दाउदै एवनायबो बाव गोथाव आरोना आगै जोबोद गोथाव एस एस बड' ब्लग नाजों मामोन मा नाजों जानांगौ थारुन ओमफ्राय आलु कबि लाब्रा गोथावानो ना थारुन ओमफ्राय सावगारि गयारि हाय आब' हाय आगै मा खबर थेंकिउ स माच लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आगै सावगारि अननानै खोन्थाहरदो एम ब्लग आब' नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो आब' जोंहा आं खोन्थाबायमोन जों नेटानो सावगारि गयारि बिलाहि
एवनाय नंगौ नामा आगै गोथाव आरोना एस एस बड' ब्लग नों सानालाय बाजै मा ओंख्रिमोन जोंहा बाय आलु खारै इनिफ्राय बेसर मैगं एवनाय आरोना आगै एम ब्लक आं एसे बिजि आब' थांथ'नोसै आं गाज्रि मोननो नाङा गाज्रि मोना आगै जेबो नङा खामानिफोर थाखायो थेंक इउ स' माच आरोना दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय आगै सरगियारि गयारि सरि सावगारि गयारि औ आब' जोंहा आगै सावगारिया अबे जायगानि मोनलाय अननानै खोथा हरदो सं मा जाजोबखो आगैमोन माथो कमेन्ट खालामला नायबायल' थाबाय औ सावगारि गयारि आं सिमेन्ट सापरिनि औ जोंहा आगैया सिमेन्ट सापरिनिमोन आरोना ओमफ्राय आं सोंखांबायमोनसो नामा ओमफ्राय मा सिमेन्ट सापरि मा गामिमोन आगै नोंसोरनिया अननानै खोन्थाहरदो आरोना आगै आं माने सिमेन्ट सापरियाव खेबसे थांदो आरोना खेबसेल' रकि नार्जारि ओइ आब' औ आगै थेंक इउ स' माच आंनि लाइफसिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै रकि नार्जारि गोसोखां बर' नेट मोनाखैबा दंफाङाव गाखोदो बाजै गाखोनांगोनानो नेटआनो माबा थांना होबाय थायो दंफाङाव गाखोबासो मोनमारगोन खोमा सावगारि गयारि जयपुर जयपुर आं माइबायाव थांदोंमोन आं मा होनो महनपुरमोन खोमा महनपुर होननाय गामियाव आरो खाथि जायो नामा मिन्थिला ओमफ्राय हसं होननायाव रकि नार्जारि मोजां नंगौ नामा आगै मा ओंख्रि जाखो दिनै आगै रकि नेटानो बिराद गाज्रिखा माबा नांनो नागिरा दसे गिदिंना होबाय थायो मयना अफिसियेल दे आब' आंनिखौबो सापर्ट खालामनो खिथादो लोगोफोरनो खोन्थाबायमोन सं आगै ओमफ्राय खेबसे खोन्थाबावनोसै आरोना आङो खोन्थाखांबायमोन खेबसेबाव आरो खेबसे खोन्थाबावनोसै आं आगै मयना अफिसियेलनिखौ जाय जाय मयना अफिसियेल आगैनि चेनेलखौहाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय आगै मयनायाबो बेक खालामगोन अननानै सापर्ट खालामना होदो मयना अफिसियेल चेनेलखौहाय जाय जाय सापर्ट गैया सापर्ट खालामलायदो आरोना सावगारि गयारि खाथि जायो नामा आगै जों खेबसे सारादु दंमोन आरोना ओजा आब'नि गुमै जागोन जोङो गुमैबो जाया आदासो जागोन जों माने जोंहा हौवानि बिब'नि बिगुमैनि सारादुआव थांदोंमोन आरोना जोङो महनपुराव रकि नार्जारि इउ उनिप्रम ओंखारि मा होनखो इउनिफ्रम ओंखारि बुजियासै आं मा होनखो आगै रकिया इउनाय बुजियासै आङो मयना अफिसियेल आं थांथ'दोंमोन आब' नंगौ नामा आगै जेबो नङा एमडि ब्लग दे आब' आंनिखौबो सापर्ट खालामनो खिन्थादो नोंनि भिवार्सफोरखौ प्लिज आगै दे नै जोंहा आगै एमडि ब्लगनिखौबो जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय आगैयाबो बेक खालामगोन अननानै सापर्ट खालामना होलायदो सोर गोदान
सापर्ट खालामलायदो आरो ना गावजों गाव सापर्ट खालामलायबासो बारायगोन सावगारि गयारि मयना अफिसियेल आंनिखौबो सापर्ट बानायदो जोंहा सावगारि गयारिनिखौ मयना अफिसियेल आगैया सापर्ट खालामना होदो जोंहा आगै सावगारिया रिकुवेस्ट खालामहरदों आरो ना आगै सावगारियाबो खालामगोन रकि नार्जारि इउनिफर्म ओंख्रि ना मा होनखो आरो इखौनो हरफिनदो नामा आं बुजियाखै आगै ना आगै उनाय फ्रम मा होनदों आं बुजियाखै आरो ना आगै अननानै खनसे खोन्थाहरफिनदो सोरबाफोर बुजिदोबा खोन्थाहरदो जोंहा आगै रकिनिखौ आं बुजिना मोनाखै एस एस बड' ब्लग कास्टमार फैदोंमोनलै बाजै आंहा औ नंगौ नामा जेबो नङा आगै कास्टमाराथ' फैखागोनानोखा बिरदाव नार्जारि हेलौ बाजै औ हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एस एस बड' ब्लग हा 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 मिनिहरदो नामा कास्टमारा फैखागोन जोंनोबो माबानि गस्ला बायनो थांगोन र' जोंबो नोंनि दखानाव मालाबा मयना अफिसियेल दे खालामगोन आगै औ जोंहा आगै मयनाया आगै सावगारिनिखौ खालामगोन होनना बुंहरदों गोसोखां बर' बाजैया सादा जायोना मा जुमुदै गारगासिनो दं माथो आं सादा जाया आरोना ओइ नैयाव अमा दङ नालाय अमा खि मोनामफैदो अमा खि मोनामफैनायखाय गारबाय दं आङो आर बि ब्रह्म ब्लग सेकेन्ड हेल' आब' हाय आगै मा खबर थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आर बि ब्रह्म आर बि एन्टारटेनमेन्ट इउटुब बाजै चाइनानि लाइभआव थांदोंमोन दासो सफैबाय चाइनानि लाइभ सोर चाइना जालायखोनो अबेनि चाइना बेलाय चाइना आंनियाव गैया नामा बियो जेबो नङा थांनांगौ गासिनावबो रकि नार्जारि होनहरदो नामा एस एस बड' ब्लग आंनिखौबो बाजै अननानै सापर्ट खालामना थिनदो नै जोंहा आगै एस एस बड'आबो बुंहरदों आरोना अननानै जोंहा एस एस बड' ब्लग आगैनिखौबो जाय जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो अनुराधा बसुमतारि आंनिखौबो खिन्थादो आगै सापर्ट खालामनो जोंहा आगै अनुराधा बसुमतारिनिखौबो अननानै सापर्ट खालामना होदो आरोना जाय जाय खालामाखै बेनिफ्राय बेक खालामफिनगोन गासैबो माने खालामलायदो आरोना जाय जाय गैलाया अननानै ओमफ्राय स्क्रिनसट मारिना ला दा खामाबाबो दा उनावहाय खालामनो हागोन देरहासात बय हाय बाजै औ हाय आगै मा खबर मा ओंख्रि जाखो दिनै आगै देरहासार गोसोखां बर' आरबि नों सिख्लाना बुरैरा जानो आगै सोरखासै आरबिखौ होनहरखो बियो आरबियाथ' सानै जाबायना आर बि एन्टारटेनमेन्ट दं आर बि ब्रह्म दं सोरखासिखौ सोंहरदों आगै गोसोखाङा अननानै खोन्थाहरदो रकि नार्जारि आलु बायगन ओंख्रि आब' आलु बेंगन नामा बायगन ओंख्रि होनना बुंदो नामा आर बि एन्टारटेनमेन्ट रकि दं ना गैयामोन गैयाब्ला जइन खालामहरदो दे नै जोंहा आर बि एन्टारटेनमेन्टआ रकि आगैखौहाय सापर्ट खालामाखैब्ला गैयाब्ला सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना एस एस बड' ब्लग औ दे फै आं दाम खमनि हरगोन दे बाजै दाम खमनि हरगोन नामा दे जागोन थांगोन र' मयना अफिसियेल आंबो लाइफआव फैनो सानदों आब' मालाबा औ फै आगै फैनो हागोन लाइफआव फैब्लानो जाबाय आरोना आगै मयना अफिसियेल देरहासात बय बाजै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थिनदो आंबो खालामफिनगोन औ जागोन दे आगै जालासं मायाव मोनहैबाय गोदोब्रा आर बि ब्रह्म सिख्ला बुरै जाखोथाय नों
सोरनो नुयो दा औ माने भिडिअखौ नाया आरो नायो आरो बि ब्रह्म आगै सिख्लाना बुरै गोसोखां आगैया भिडिअखौ नाया जानांगौ नायब्लाथाय मोनथिगौमोन थांजोब्बाय नामा आगै गोसोखां आर बि ब्रह्म मोना आंना नेटानो बिराद गाज्रिखालै दसेनो थांना होयो आरोना नै एस मुसाहारि आगैबो फैदोंमोन सापर्ट खालामलायदो औ सापर्ट खालामलायनो खावलायदोंमोन आरोना थांजोब्बायसो खोमा सावगारि आगैया गोसोखांखौ सापर्ट खालामबाय खावलायहरदोंमोन आरोना थांबाय सोर सानै दङ अन्नानै कमेन्ट हरदो सोर सोर दङ आरोना साथाम जाबाय हेलौ आगैमोन रावबो थाङाखै अननानै कम एस नेबाय थानोसै आंबो कमेन्टखौनो मा जाखो आगैमोन अननानै खालामदो आरोना दङब्ला खेबसे खेबसे कमेन्ट हरदो गोसोखाङाबो थांबाय नामा उन्दुनो ओंखारबाय रावबो कमेन्ट हरला नालाय उन्दुनोसैसो खोमा मा होनबावनांगौ जाखो आंलाय रावबो गैयिखौ बबे जायगानिफ्राय नागिरनांगौ रावबो गैयिखौ
जों बावगारनांगौ नोंनि अननायखौ बबे बिखाजों फिरायफिननांगौ नोंनि महरखौ आं नोंनि महरखौ बावगारनो सानब्लाबो बावगारनो हाया सानब्लाबो बावगारनो हाया मा जाखो आगैमोन ना कमेन्टआसो सजा फैयाखै आंनाव माथो रावबो कमेन्ट हरला अननानै दङब्ला मोनसेसो हरनायब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगौमोन आरोना दङ होननाय बायदि माने बेथ' 6 जन दङ थेवबो नायनानैसो दङ आरोना कमेन्ट खालामाखै नायबाय दङ बेखायनो सल'खौनो खनबाय आंबो जायाब्लाबो रोङाब्लाबो खनलाबायबाय कमेन्ट हरबोला मोजां मोनो आरोना गोसोखौ एसे नायबाय थानोसै आंबो सल'खौबो मोजां रोङा रोंनायबा सल'फोरखौनो खनलाबायगौमोन ना कमेन्टआनो सजा फैयाखै माने ना बेसेबा बुरजा जाना दङ सं आंनाव कमेन्टआनो सजा फैयाखै आरोना दासो ओंखारदो नै आगैमोन मायावमोन लायो आरबि सिख्लाना बुरै बेखौ फरायखांबायमोन आं औ दे फै आं दाम बेखौ फरायखांबाय सिगांनिसो खोमा एस मुसाहारि सोरनो सापर्ट नांगौ आंनाव कमेन्ट खालाम होनना बुंहरदोंमोन नै जोंहा ओमफ्राय एस मुसाहारिया आरोना ओमफ्राय कमेन्ट नुवाखै नामा कमेन्टआनो नुजाफैयाखैमोन आरोना दासो फैदो जोंहा एस मुसाहारि आगैनिखौ सोर सोर सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय आगैयाबो बेक खालामफिनगोन कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय आरबि ब्रह्म ब्लग एस मुसाहारि आं गाबोन बेक खालामगोन जोंहा आरबि ब्रह्म ब्लगाहाय गाबोन बेक खालामगोन होनना बुंदों आगै एस मुसाहारिया सापर्ट खालामब्लानो जाबाय बिपि एडिटिं 15 কি খবর ও মোর খবর ভালে আছে বিপি এডিটিং তোমাৰ খবৰ কি ভালে আছেনে थेंक इउ सो माच आरुना मोर लाइव स्ट्रीमर आहार बाबे क्रेजी नार्जारी कमेन्ट इंलिश जासिगोन खोमा मिथिया आंनाव मानोबा नुजाफैयाखै कमेन्टआनो दासो फैदो आरोना बेसेबा गोबाव सल' खनलायलांबाय आङो क्रेजिया नार्जारी क्या कर रही हो हम ना हम बेटी हिंदीबो रोंलायलाङा नालाय हम अभी लाइव स्ट्रीम का एसएमएस पढ़ रही हूँ खबर कैसे हो क्रेजी जी आरबि ब्रह्म ब्लग जाय जाय सापर्ट खालामदों कमेन्ट हरना दोन औ जोंहा आरबि ब्रह्म आगैनिखौ जोंहा